टप लिडार बे टप लिडारा जाहैदों एक नम्बराव हाग्रामा महिलारि आरो बेनि उनाव फैदों जोंहा प्रमद बर' दा दिनै प्रमद बर' बर'नि टप लिडार हाग्रामा महिलारि बर'नि टप लिडार बिसोर सानैनि गेजेरावबो गोबां समाव तर्क बितर्क जालायनाय बेखौबा बे जावनाय बेखौबा बे जावनायखौ जोङो नुदों दा बे बाथ्राफोरखौ लानानै जोंनि बर' रायजो राजाया गुबुल थुबुल जायो सोर सासेना खोथाया सैथो रायजोआ सोरनि खोथाखौ लानो सोरनि खोथाखौ लाया बेबायदि जायो दा बे गुबुल थुबुल जानाय समाव रायजो राजाफोरनो क्लियार काट माखासे खोथाखौ निश्चय बुंथिनानै होनो हायोब्ला रायजोफ्रा सानैनि गेजेराव सोर सासेया साबसिन मा सोर सासेया बर' हारिनो मा होफैखो सोर सासेया मा होफैयाखै बे बाथ्राखौ जोङो फुरायै मिथियोब्ला माने बै गावजों गाव बुंलायनाय बाथ्राफोरखौ गारनानै गावनो गाव बिजिरनानै लानो हानाय जागोन दा सिगाङाव आं बुंनोसै प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांखौ जाख्ल' दङ होननानै बिथाङा बुङो थिग আছে हाग्रामा महिलारिया बिटिसि रायजो दानानै बिटिसि गावखुंथाय मोनसे ट्राइबेल एडमिनिस्ट्रेशननि सिस्टेमखौ खालामखांनायनि उनाव बिथाङा जाख्ल'नायनि जेबो बाथ्रा माने जाख्ल'नायनि बादै जेबो मावाखै होननानै बिथाङा बुंदों नाथाय जोङो फैदो दानिया हाग्रामा महिलारिया बर' हारिनो मा बिहोमा मा कन्ट्रिबिउसन बर' हारिनो मा मान मर्यादा लाबोनानै होफैखो बेखौ जोङो खुगाजोंल' बुङालासेनो डकुमेन्ट्सखौ नायै नायै जोङो स्टाडि खालामसै गतिके बाथ्राया एसे गोलाव जागोन रायजोफोर नोंथांमोनहा धर्ज हरना खोनासं नैबे लेखा बिजाबखौ नोंथांमोनहा नाय बेयो मा बियो साम इम्पर्टेन्स अफ बड'स some important acts and amendment of Indian Constitution concerning Bodoland Territorial Council. Bodoland Territorial Council नि सायाव माखासे एक्ट जाय पार्लियामेन्टआव आरो राज्यो सभायाव पास जानानै प्रेसिडेन्टआ जायखौ सहि होदों दा बिटिसि सुक्तिनि बे मोनसे डकुमेन्ट बे डकुमेन्टआव रोखा रोखा ट्राइबेलनि माखासे क्षमता माखासे पावार एन्ड फांसन मोजां होदोंमोन रायजोफोर दा मा क्षमता होआमोन जों बेखौ दाना फैदो मोजाङै बिजिरनोसै दिनै गिबियावनो मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्ट एमअएस बे एमअएस आवनो होननाय दङ जे बर'नि ट्राइबेलफोरनि हब एन्ड एसपिरेशनखौ सुफुंनो थाखाय बर'फोरनि गेजेराव मोनसे सेल्फ गभार्निं बडि दानानै होनाय जाथोंसै होननानै एमअएस आव लिरनाय दङ बिनि जाउनाव बिएलटि बै समनि चन्दन ब्रह्म खाम्फा बरगयारी हाग्रामा महिलारि आरो गोबांथार बिएलटि लिडारफोरजों गोबां खेब सावरायनायनि उनावहाय बे बिटिसि एग्रिमेन्ट बिटिसि एक्टआ जादों दिनै हाग्रामाखौल' आं बुङा क्रेडिटआ बिथां चन्दन ब्रह्म खाम्फा बरगयारी आरो गोबां बै समनि बिएलटि लिडारफ्राबो बिनि क्रेडिटखौ मोनो गाहाया हाग्रामा महिलारि हिसाबै हाग्रामा महिलारिखौ जोङो बांसिन बुंनांगोन दा बे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि जेनाखि एक्ट बेवहाय होदोंमोन दा अबजेक्टिभ्स अफ दि एग्रिमेन्ट आं इंलिसनि फरायजोबब्ला हयथ' नोंथांमोनहा बेखौ बे बिटिसि एक्ट 2003 याव माने सार्च खालामनानै गुगोलाव नायबाबो मोनगोन आरो नङाबा 6 शिड्युल टु दा कनस्टिटिउसन अफ इन्डिया बेखौ बायनानै फरायब्लाबो नोंथांमोनहा मोनगोन आङो थोंजोङै बर'निल' बुंसै जे बिटिसिखौ मोनसे सेल्फ गभार्निं अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बानायनाय जादोंमोन आन्डार द प्रोभिजन अफ 6 शिड्युल भारतनि 6थि फारिलाइनि दारै बे बिटिसिखौ गावखुंथाय मोनसे काउन्सिल हिसाबै बाहाय बानायनानै होनाय जादोंमोन 6 शिड्युल जोङो मोननाया बर' हारिनि थाखाय बिराद मोनसे गोनां जारिमिन बियो बिराद इम्पर्टेन्ट 6 शिड्युलखौ बर' मानसिफ्रा जे बर' माहारिया जे मोनदों बेनिफ्राय देरसिन एचिभमेन्ट गैया होननानै बुंजायो दिनै मिज'रामा 6 शिड्युल दिनै मेघालया 6 शिड्युल दा बे हिसाबै
बांग्लादेश खाथि मेघालया अब्लाबो मेघालयानि दब्लायसेबो हा बांग्लादेशआ लानो हायाखै रायजोखौ बेनि खारना मा मेघालया 6 सिडुल मोनसे स्टेट बे हिसाबै जोंनि बर'फोरनि हाया मोनसे समाव असमिया अफिसार एसटीसी सार्केल अफिसार डीसी असमिया बिथांमोनहा जोंनि 10 ब्लकखौ सिफायनानै दंस खालामनानै नन ट्राइबेलफोरनो हिसाब गैयै हा नामजारि होबोदों जायनिफोराव बर'आ 6 ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि गेजेरावबो माइनरिटी जानो गोनां जादों बे बाथ्राखौ बै समनि जोंनि आन्दोलन खालामखांनायनि उनाव बै समनि प्राइम मिनिस्टार अटल बिहारी वाजपेयी आरो LK आडवाणी होम मिनिस्टार बिथांमोनहा बुजिनो मोनदोंमोन आरो बिथांमोनहा जेला बर'आ भिगरास मुभमेन्ट खालामदोंमोन बर'खौ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव बे दैदेननायनि उनावहाय बिथांनि उनावहाय BLT दानानै BLTआ बे आन्दोलनखौ जंगि आन्दोलन खालामदों जोबनायाव बे 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव बे सुक्तिया जानानै फैदों दा बिथांमोनहा मानो 6 सिडुल होखो जे ट्राइबेलनि हाखौ रैखा खालामनो बिसोरो जुदि आगोलनि बादि जेनेरेल काउन्सिल होयोबा ट्राइबेल माहारिया गावसिनि हा हुखौ रैखा खालामनो हानाय नंला होननानैनो अटल बिहारी वाजपेयीजों LK आडवाणीजों बिथांमोनहा बे जिनिसखौ गोथौयै साननानै होखादों आं धन्यबाद होयो बिथां सानैनिखौ बिथांमोननि जिउमाया जाहाथे शान्तियै थायो बर'फोरनि थाखाय 6 सिडुल मोनसे अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल जे होदोंमोन दानिया फैदों दा बे 6 सिडुलहा माने जोंहा गोबां पावार एन्ड फांसन दंमोन बेनि एरियायाथ' एरिया 3082टा गामि अलरेडि लिस्ट खालामनानै बेखौ BTCआव सोसननाय जादों आरो 95टा भिलेजखौ लिस्ट खालामनाय जादोंमोन एनेक्साराव होनानै बेखौ नेक्स्टआव सोसननाय जागोन होननानै बुंदोंमोन नाथाय बेखौ दिनैसिमबो BTC एकर्डनि दहायै बे जिनिसखौ सोसननो हायाखै बेबो जोंनि थाखाय दुखु गोनां एसे हयथ' जानो दा फैदो रायजोफोर BTCआव जोङो मा मा गोहो आरो मर्यादा मोनामोन बेखौ जोङो खेबसे सावरायनोसै पावार एन्ड फांसन्स अफ BTC काउन्सिलहा 12 जनिया मोनसे एग्जिकिउटिभ काउन्सिल दं अर्थात जोंनि BTCआव 46टा बेवहाय MCLA दङ बेनि बिथोराव 40टाया इलेक्टेड जायो आरो 6टाया नमिनेटेड गभर्नरनि दारै नमिनेटेड जायो दा बे 40 जन इलेक्टेड मानसिफोरनि MCLA फोरनि गेजेराव 12 जनिया मोनसे एग्जिकिउटिभ काउन्सिल थायो बे एग्जिकिउटिभ काउन्सिलनि सासेखौ चिफ होनोमोन आरो सासेखौ डेपुटि चिफ होनोमोन दा बे चिफ आरो डेपुटि चिफहा केबिनेट मिनिस्टार रेंक होदोंमोन रायजोखौ केबिनेट मिनिस्टार मानि हिमन्त बिश्व शर्मा चन्द्रमोहन पाटवारी अतुल बरामोनहा दिनै आसामनि जेरै केबिनेट मिनिस्टार मर्यादा बे एखे मर्यादा जोंनि BTCनि चिफ आरो डेपुटि चिफनो होनाय जादोंमोन रायजोखौ आरो गुबुन EM जोंनि बिथोराव चिफ डेपुटि चिफनि उनावहाय गुबुन EMफोरा 12 जननि बिथोराव 10 जना स्टेट मिनिस्टार रेंक होदोंमोन स्टेटास बा प्रोटोकल पार्पस दा स्टेट मिनिस्टार माने राज्य दप्तरनि मन्त्रि राज्यिक मन्त्रिनि समान बर' जातिनि थाखाय बियो मोनसे बिराद गिदिर मान मर्यादामोन चिफ आरो डेपुटि चिफआ केबिनेट मन्त्रि मर्यादा मोननाय गोरलै बाथ्रा नङा रायजोफोर हिमन्तहा जे सिकिउरिटि मोनो जे फेसिलिटिस मोनो जे TD मोनो हाग्रामा महिलारि खाम्फा बरगयारि बिथांमोनहा मोनो नाथाय बेखौ प्रमद बर' बिथाङा BTR सुक्तिनि दारै दानख्रेबबाय दिनै प्रमद बर'नि BTRआव चिफ आरो डेपुटि चिफ होननाय जिनिस गैला केबिनेट मन्त्रि मोननाय मर्यादा बेबो गैला BTRआव बे क्लजखौ स्क्रेप खालामनानै सिम्पल CEM खालामदों डेपुटि CEM खालामदों दा गबिन्द बसुमतारी या डेपुटि चिफ दा बिथांमोनहा केबिनेट
मिनिस्टार जे स्टेटासमोन बे स्टेटासखौ फोजोबनानै बिटिआर सुक्ति खालामदों आरो गुबुन इएमफोर बिसोरो जे स्टेट मिनिस्टार रेंकमोन बे स्टेटासाबो जोबदों जायनि फलाव बर'नि चिफ डेपुटि चिफ इएमफ्रा मन्त्रि मर्यादा गैयैनि थाखाय दिनैनि प्रमद बर'आनो होन गोविंदआनो होन गुबुन फेरेंगामोन बादि इएमआनो होन रावहाबो मान सन्मान गैया रावहाबो मर्यादा गैया लासिं सिं गाव पन्चायतनि काउन्सिलर बादिसो बिथांमोनहा पन्चायती राज सिस्टेमाव काउन्सिलरनि जे स्टेटास बे स्टेटासखौ प्रमद बर'आ बिटिआर सुक्तिनि दारै लाबोनानै होफैदों होमबा नोंथांमोनहा सानदो बिटिसिआव जे मान मर्यादा मोनदोंमोन बे मान मर्यादा आरो स्टेटासखौ बिटिआरआ कमप्लिट स्क्रेप खालामनानै फोजोबदोंना फोजोबाखै आरो बेखौनो बुङो दिपेन बर'आ स्क्रेप जायाखै होननानै प्रमद बर'आ स्क्रेप जायाखै होननानै एथ' जाम्बा नङा रायजो राजायाबो दिनै बयबो फरायनाय बुजिनाय बयबो स्टाडि खालामो नोंथांमोनहा जानला मोनला बुंब्ला बे जाया दिनै रायजोआ बेखौ मिथिजोब्बाय बेनिफ्राय नेक्स्टआव फैदो 5.3 दफायाव बिटिसिनि सिङाव थानाय जेसेबां अफिसार दङ टारगेट 4 गेटनिफ्राय आरम्भ खालामनानै आप टु सेक्रेटारि प्रिन्सिपाल सेक्रेटारिसिम बे स्टाफ अफिसारफोरखौ फुल कन्ट्रल खालामनायनि गोहो बिटिसिनो होदोंमोन बिटिसि काउन्सिल अथरिटी हेज फुल कन्ट्रल ओभार द स्टाफ अफ बिटिसि इभेन एपिआर माने एसिआर एनुवेल कनफिडेन्शियल रिपर्टखौबो लिरनो गोहो दंमोन जाय एसिआर नङाब्ला प्रमोशन मोना इबि मोना गुबुन गुबुन फेसिलिटिसखौ मोना बेबादि गोहो बिटिसिनो होदों दा बेनि जाउनावहाय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिफ्राय 4 ग्रेडसिम गासिबो एमप्लयिया बिटिसिना जोंनि बिटिसि काउन्सिलखौ गिनो मान होनो बाध्य जायोमोन बिटिसिनि उइदाउट पारमिशन कोनो आसामनि सेक्रेटारि कमिशनारा बाहाय साख्रि मावफैनो हाया आरो बाहाय हाबखानाया रावबो बाहेरायाव उइदाउट बिटिसिनि पारमिशन थांनो हाया एकदम मोजां पावार होदोंमोन आफाफोर रायजोफोर दिनै बे पावारखौ प्रमद बर'आ बिटिआर सुक्तिनि दारै फ्रेम सिफायनानै बिटिसिखौ सोरलां बोरलां जेबो पावार गैयै कन्ट्रल गैयै खालामनानै होबाय बेसेबां दुखुनांथाव दिनै बेफोर खोथाखौ रायजो राजाया जायफोर स्टाडि खालामबाय बे बुजिबाय जायफोर स्टाडि गैया बिसोरो बुजियाखै दिनै प्रमद बर'आ ओरैबायदि मिसा खोथा बुङै बुङै रायजोखौ गरायखौनो मैदेर होननानै मैदेर होनहोगासिनो दङ रायजोफोर दा फैबावदो नेक्स्टआव दा जायनि फलाव बिटिसिनि बे पावारनि दारै 5.3 नि दारै खुनु खेरानि बेरानि अफिसारा बिटिसिनि पारमिशन नङाब्ला साख्रि लानो मोना आरो साख्रि लाखानाया बाहेरायाव गलाङा बे बिराद गिदिर जोंनि थाखाय साबिमोन बे साबिखौ प्रमद बर'आ सेस खालामदों जायनि फलाव प्रमद बर'आ 2020 सननि 27 जानुवारियाव जे एग्रिमेन्ट खालामबाय बिटिआर बे बिटिआर जोबखांनाय लोगो लोगोनो माने मोनसे स्टेक हरबाय माबाया प्रिन्सिपाल सेक्रेटारि टु द गभ अफ आसामा प्रिन्सिपाल सेक्रेटारि गभ अफ आसाम थांनाय 6 डिसेम्बर 2021 प्रमद बर'आ 20 आव बिटिआर सुक्ति बानायबाय बेनि उनाव 21 मायथाइयाव प्रिन्सिपाल सेक्रेटारि आसामा प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिटिसिनो हरबाय जेसेबां बिटिसिआव 3 ग्रेड 4 ग्रेडनिफ्राय आरम्भ खालामनानै गासिबो पस्ट सेंसन आरो पजिशन बेखौ बिहरबाय बेखौ बिहरखांनायनि उनावनो मा जाहैबाय आसामाव सार्कुलार होनानै बिटिसिनि गासिबो माने पस्टनि एगेन्स्टै बिथांमोनहा केन्डिडेट गावसोरनो एप्लिकेशन सार्कुलार होबाय एप्लिकेशन लाबाय सेलेक्ट खालामनानै लिस्टखौ बिटिसिनो हरबाय जे बेबायदि सेलेक्टेड केन्डिडेटफोरखौ इमिडिएट एपइन्टमेन्ट होनांगौ होननानै होमब्ला बै बिटिसिनि पावारखौ सिज खालामनानै आसाम गभर्नमेन्टआ बे एपइन्टमेन्ट होनायखौ लाफिनदोंना लाफिनाखै
हाग्रामानि दिनावथ' बिदि हायाखै प्रमद बर'नि दिनाव फार्स्ट जिहेतुके बिटिआरआव माने एपइन्टमेन्ट होनायनि जेबो उल्लेख गैया थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडनि एमप्लयिखौ एपइन्टमेन्ट होनो हायो बिटिसिआव जेरै दंमोन बे थाफिनगोन होननाय लिरनाय गैया नंखायनो आसाम गभर्नमेन्टआ हिमन्त बिश्व शर्माया प्रमद बर' चिफ जानाय लोगो लोगोनो एपइन्टमेन्ट सिस्टेमखौ आखायाव लानानै गावनो बिटिसिनि गासिबो थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडनि पस्टफोरखौ गावनो होजोब्बाय दिनै डिब्रुगड़निफ्राय फैनाय दं तिनसुकियानिफ्राय फैनाय दं मास्टार मिस्ट्रेस मावफैनाय बहाबा बहाबा खेरानि मावनाय नलबारिनि फैनाय दं आउटसाइड बिटिसि आंनि माबायावनो दतमायावनो प्रतापखातायाव मास्टार मावनानै दं नलबारिनि बियो तिनसुकियानि सासे मिस्ट्रेस फैदों दतमा गार्लस हाइ स्कुलाव अजस्र बेबादि जोङो नुनो मोन्दों बाहेरानिफ्राय हाबदों होमबा प्रमद बर'नि बिटिआरआ जोंनि बै बिटिसिनि साख्रिखौ बिटिसिनि मानसियाल' मोनो बिटिसिनि बाहेरानि मानसिया मोना होननाय जिनिसखौ सेस खालामदोंना खालामदों बेयो मोजां खामानि जादों नामा रायजोफोर प्रमदनि बे बिटिआर सुक्तिनि धाराया मोजां जादों नामा आरो फैबावदो रायजोफोर 5.4 आव दंमोन बिटिसिहा गावनो थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेड साख्रिखौ होनो हानाय गोहो दं आरो बेखौ एपइन्टमेन्ट होनो थाखाय सेलेक्शन कमिटि सेलेक्शन बोर्ड दानानै सेलेक्शन बोर्डआ सार्कुलार होनानै साख्रि होनाय थिसननायनि बे बिटिसि 5.4 आव बेखौ होदों आरो बे हिसाबै हाग्रामा महिलारिया CSB सेन्ट्रेल सेलेक्शन बोर्ड दानानै बिथांमोनहा थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडनि पस्टफोरखौ फिलआप खालामदोंमोन साख्रि होसोगारदोंमोन आरो बेवहाय रावबो बिटिसिनि बाहेरानि मानसिया साख्रि मोनाखैमोन नाथाय प्रमद बर' बिथाङा गावखौ सुपार पावारनि मानसि साननानै लागाया सुपार ब्रेननि साननानै लागाया CSBआ मा जिनिस मिथिया साख्रिखौ बोरै होयो बे मिथिया सेलेक्शन बोर्ड दानांगौ बेखौबो मिथिया जोबथारनायाव सुग्रोम मानसिफोरनिफ्राय सुग्रोमनानै मोननानै सेलेक्शन बोर्ड CSB दानांगौ CSBआ ओरैबायदि दाबाय गासिबो गभर्नमेन्ट अफिसारफोरखौसो मेम्बार सोना होबाय बे गभर्नमेन्ट अफिसारफोरनाव सोरबा साख्रि बिनानै मोनगोन नामा बे अफिसारफोरथ' गावसिनि न'खरनि मानसिखौसो सोजोबगोन CSBनि नर्म्सखौ टटेलि बियो स्क्रेप खालामनानै दा जोंहा दीपक बसुमतारीखौ चेयारमेन बानायनानै बिथाङा CSB सालायनानै दं दा बे CSBआ बिटिआर सुक्ति मथेबा मोना according to the provisions of the BTR they have no capacity for formation of selection board दा जोंनि बिटिसिनिखौ जों सेला ससियेल मिडियायाव बुंबाय थाबाय अब्लासो बिथाङा खोमायाव हाबैनानै सेलेक्शन बोर्ड दानायनि गियाना बेनाव फैदोंब्लाबो कमिटिया बोरै दानांगौ बेखौ रोङा एकदम ABCD गैयै बे प्रमद बर' बिथाङा जानला मोनला बोर्ड दानानै दाखालि बिसोरो मोनसे सार्कुलार होदोंमोन बे सार्कुलारावबो बिथांमोनहा गोबां केलेंकारि खालामदों बे केलेंकारिया मा सासे मानसिया मोनब्रै मोनबा पस्टआव एप्लाइ खालामनो हायो होनबाय एप्लाइ खालामजोब्बाय सासेयाव 250 थाखानि फिस होबाय नाथाय परिखा सानसे एखे टाइमाव मोनब्रै मोनबा एप्लाइ खालामबाय मोनब्रै मोनबा फैसा होबाय मोनसेनिल' परिखा होनो मोनबाय सिन्था खालामनानै नायसै मोनब्रैनि एप्लाइ खालामोबा बियो मोनब्रै सानब्रै आलदा दिनाव बेनि परिखाखौ होनो मोननांगौ आरो जुदि जेसेबांखि एप्लाइ खालामा मानो मोनब्रै मोनबा परिखा मोनसेल' जागोन होननानै बुङोबा निश्चय बयबो मोनसेल' एप्लाइ खालामगौमोन होमबा बै बेखार थाखा फैसा गैयै सेंग्रा उन्दैफोरखौबो बिसोरो 250 थाखा थगायनानै दाखालि जाबाय बे सेन्ट्रेल सेलेक्शन बोर्डनि नामै रायजोफोर दानिया फैबावदो बिटिसिआव 5.4 दफा मथे सेलेक्शन बोर्ड दानानै एपइन्टमेन्ट होनाय थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेड आरो बे थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेड होनायाव गासिबो केन्डिडेटआ बिटिसि एलेकानि जानायमोन नाथाय प्रमद बर'आ बे जिनिसनि सोमोन्दै जेबो ABCD गैया दा जों बेखौ दिनैनि दिनाव मोगथाङाव जोङो नुयो बेनिफ्राय फैबावदो रायजोफोर नैबे बिटिसि सुक्तियाव दंमोन
The BTC authorities shall prepare plan with the amount likely to be available आं इंराजिनि फरायजोबला दे 5.9 आव होनदों BTC आव गावनो निजेनो गावनि डेभेलपमेन्टेल वर्कफोरनि थाखाय गावनो निजेनो प्लेन बानायनानै एस्टिमेट बानायनानै खामानिखौ सेंसन खालामनो हायो आरो बे BTCनि प्लेनआ स्टेटनि प्लेनिं एन्ड कमिसन स्टेटनि मोनसे पार्ट होननानै हमनानै लानाय जायोमोन बेवहाय रोखा रोखा लिरनाय दं 5.9 BTC सुक्ति नोंथांमोनहा नाय आरो बे BTCनि प्लेनखौ आसाम गभर्नमेन्टनि मोनसे साब प्लेन हिसाबै हमनाय जायोमोन आरो आसामनि प्लेनिं कमिसना बेखौ एप्रुभ होनाय लोगो लोगोनो BTCआ बेखौ एग्जिक्युट खालामनो हानाय इमप्लिमेन्ट खालामनो हानाय प्रभिजन बेवहाय रोखा रोखा 5.9 आव होनाय दं नाथाय दुखु गोनां बाथ्रा प्रमद बर' नोंथाङा बे दफाखौ जिबनाव नायफेराखै जायनि फलाव नोङो BTR एग्रिमेन्टआव सेंसन खालामनो हानायनि जिखुनु एमाउन्टनि BTCआनो बा BTRआनो सेंसन होनो हानायनि मोनसेबो नोंनाव क्लज गैया नाय नोंसोरो नोंसिनिखौ जों दा नायगोन BTRनिखौ जों दा एसे उनाव नायगोन जेबो गैया नोंसोरनाव माने ओरैबादि मिथिरोङै इलिटारेट बेफोरबादि नोंथांमोनहा BTR सुक्तिखौ खालामदों जेबो नलेज गैयै मोनसे खामानि मावनो थाङोबा बेनि हिस्ट्रि जारिमिन आगोल मा दंमोन BTCआव बे जिनिसखौ नोंथांमोनहा बिजिरनांगौ नाथाय नोंथांमोनहा BTCनि मोनसेबो क्लजखौ नायाखै BTCआव मा मोजां दंमोन बेखौ मिथियामोन नायामोन जायनि फलाव नोंथांमोनहा कम्पेयार खालामनोबो रोङाखै जायनि फलाव जानला मोनला नोंसोर BTR सुक्तिखौ ब्लाइन्डलि BTR सुक्तिखौ खालामदों हमनानै लादो दा बेवहाय ओरै होनबावदों BTCआ बे प्लेन एन्ड एस्टिमेटआव सेन्ट्रेलनि बाजेटनिफ्राय फैनाय सेन्ट्रेल शेयार आरो स्टेटनिफ्राय फैनाय स्टेटनि शेयार बे मोननैखौ BTCआ ज' खालामनानै बे मोननैबो थाखाया BTCनि हेड एकाउन्टआव हाबोमोन सेन्ट्रेलनि शेयारनि थाखा स्टेटनि शेयारनि थाखा मोननैबो थाखाया BTCनि एकाउन्टआव हाबोमोन आरो बेखौ गोसो मथे जेराव मा नांगौ दालां बान्दो जाम्फै लामा गोसो मथे बानायनानै होनो हानाय गोहो दंमोन जायनि फराव 17 बोसोर बे एक मथे 17 बोसोर हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्म खाम्फा बरगयारि बिथांमोनहा गोसो मथे सेलेक्सन खालामनानै स्किम बानाय खामानि मावनो गोहो मोनदोंमोन बेखौनो होननानै बुङो 6 शिड्युल ट्राइबेल एडमिनिस्ट्रेशन बेखौनो होनो 6 शिड्युल अट'नमास काउन्सिल गावनो गाव सासन खालामनाय गावनो गाव सेंसन खालामनो हानाय नाथाय दुखु गोनां बाथ्रा प्रमद बर'आ 6 शिड्युलनि बे बिराद मोजां क्लजखौ धंस खालामनानै बिथाङा डिसिफोरनो बे पावारखौ होदों डिसिफोरनो हरनाय माने जों आगोलावबो बुंखाबाय डिसि इज कन्ट्रोल्ड बाय द स्टेट गभर्नमेन्ट बाय द चिफ मिनिस्टार इटसेल्फ डाइरेक्टली एडमिनिस्ट्रेशनखौ डिसिफोरखौ CM आसो खालामो नों मा फात्ता मोनो काउन्सिलनि CM आलाय आरो नों दा केबिनेट मिनिस्टारजोंबो नंगौला नों मा लेवरा खालामनो नोङो दा बेबादि नोंथाङा नोंथांनि BTRनि माखासे क्लजनि दारै डिसिफोरनो पावारखौ हरदों दा बे फैदो 5.10 आव बिराद मोजां दफा दा BTC हा होनदों लेजिस्लेटिभ एक्जिकिउटिभ आरो फाइनान्सियेल पावार गोनांमोन एक्जिकिउटिभ लेजिस्लेटिभ आयेन दानो हानाय गोहो दंमोन आरो फाइनान्सियेल पावार थाखा फैसानि पावार बाहायनो हानायनि BTCआ बे BTCनि सुक्ति मथे दंमोन नाथाय नोंना नैबे 5.10 मा दंमोन जे BTCनि एक्जिकिउटिभ खामानिफोरखौ मावफुंनाय खामानिखौ BTC देश मोनसे BTC काउन्सिलखौ सालायनायनि बेनि अफिसियेल खामानिखौ बेनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि दारै मावनाय जागोन होननाय दंमोन अर्थात प्रिन्सिपाल सेक्रेटारि इज हेड अफ द अफिसार्स इन द BTC आरो बे प्रिन्सिपाल सेक्रेटारिया इकुइवेलेन्ट टु कमिशनार एन्ड सेक्रेटारि टु द गभ अफ आसाम
दा बिटिआर सुक्तियाव बे प्रमद बर'आ लरेन्स इस्लारि प्रमद बर' बिथांमोनहा डाल हेडेडलि आं होनगोन डाल हेडेडलि बिथांमोनहा बे प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जायगायाव CEO लाबोदों बिथांमोनहा लिरदों The chief executive officer will exercise the power and functions the executive powers of BTR BTC आव दंमोन BTC सुक्तियाव The executive functions of the BTC will be exercised by the principal secretary नायदो बिथांमोननि खर'खौ प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि रेंक स्टेटास बिनि पावार एन्ड फांसना बिसि गोजौ आसामनि एसेम्ब्लिनि सेक्रेटारि दं आरो नोंनि CEOआ बे काउन्सिलर गाव पन्चायती राज सिस्टेमाव काउन्सिलरफोरनि अफिसारखौ होननानै बुङो CEO बे सेनियर BDOनि रेंकनि समान होमब्ला एथ' गोजौ थाखोनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि रेंकनि जोङो अफिसार मोनखानानै बिनि जायगायाव सेनियर BDOनि रेंकनि दारै खामानि मावनो लुबैनाया बबे खर'जों लाबोआ नोंसोर प्रमद बर' आरो लरेन्स इस्लारि बबे खर'जों लाबोआ ना खर'आनो बांद्राय गोबौद्राय जानानै दानस्लिंबाय नामा दानस्लिंबाय नामा लाजिथावथावबा नोंसोरो जातिनि मान सन्मान मर्यादाखौ बिटिआरनि दारै नोंसोरो फाननानै जाजोबो बेखौ जों बुंनो हायो बेनिफ्राय फैदो डेभेलपमेन्ट अफ बड' लेंगुवेज BCCनि नैबे 9 नं दफायाव दङमोन 9.1 आव होदोंमोन जे सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बर' लेंगुवेजखौ देवनागरी स्क्रिप्टजों माने 8 शिड्युलाव सोनाय जाबाय बड' लेंगुवेज विथ देवनागरी स्क्रिप्ट इज कन्सिडार्ड फर 8 शिड्युल लेंगुवेज 8 शिड्युल लेंगुवेज होनना बुंब्ला नों मिथिखादो टप मोस्ट लेभेलनि बियो माने लेंगुवेज जाबाय जोंनि बर' रावा बेजों नोङो एसएस होनो हायो आईएएस होनो हायो पार्लामेन्टआव खोथा बुंनो हायो एभ्रिथिं इउ केन डु बेनि स्टेटास दिनै बेखौ नोंसोरो मा खालामबाय नोंसिनि दफायाव जों दा नायगोन बेखौ एसोसिएट स्टेट लेंगुवेज अफ आसाम बानायगोन दा बेबो मोनसे नोंसोरो बर'नि मान मर्यादाखौ फोजोबदों दिनै बे BTCनि एग्रिमेन्ट मथे 11.1 आव सेन्ट्रेलि फान्डेड सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्म खाम्फा बरगयारि मोनहा लाबोदोंमोन जायनि फलाव दा क'क्राझाराव ग्रोम ग्रोम CIT टेक्निकेल मोनसे इन्स्टिटिउट बिनि फान्डिंआ सेन्ट्रेलनिफ्राय डाइरेक्ट दा जायनि फलाव जोंनि BTC नन BTCनि हाजार स्टुडेन्टफ्रा दा माने सोलोंथाइ लानानै गोबां अल इन्डिया बेसिसआव साख्रि लागासिनो दा बे जिनिसखौबो जोंहा BTCआनो लाबोदों आरो बे बिराद गिदिर मोनसे एचिभमेन्ट BTC ओनसोलनि थाखाय BTC ओनसोलनि थाखाय बिराद गिदिर एचिभमेन्टमोन बे नाथाय प्रमद बर' बिथाङा मा खालामखो थिग बेबायदिनो जोङो BTC सुक्तिनि दारै बड'लेण्ड इउनिभार्सिटि जोङो मोननो हादों बे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाबो हाग्रामानि दिनावनो बिथाङा ग्रोम ग्रोम लुदों दा हाग्रामाया बेबादिनो फारसेनिफ्राय बर' जातिनि गोबां क्षमता माने मान मर्यादा गोहो थाखा फैसा लाबोदों दिनै BTCनि बे धारा मथे दहाय ओंखारदों सेन्ट्रेलनि थाखा स्टेटनि शेयारनि थाखा BTCनि एकाउन्टआव हाबो नाथाय बे जिनिसा दा BTRआव गैया नंखायनो चिफ मिनिस्टारा दाखालि होनबाय যে প্রমোদ বড় BTR এইবার স্টেটর বাজেটর পয়সা না পায় সেন্ট্রেলরও পয়সা না পায় যদি BTR কাম করিব খুঁজে নিজে নিজে ট্যাক্স কালেকশন করে কামবিলাক করিলে হল होननानै চিফ মিনিস্টার হিমন্ত বিশ্ব শর্মাया होनदों मानो बिदि होनजाखै नोंसिनि BTRआव जुदि थायोमोनब्ला सेन्ट्रेलनि शेयार स्टेटनि शेयार बाजेटनि शेयार मानिया BTRआव एकाउन्टआव हाबनाय दङमोनब्ला बे बुंनो हायामोन होमब्ला नोङो BTRखौ बोरै सालायगोन सेन्ट्रेलनि थाखा स्टेटनि थाखा नङाबा बोरै सालायगोन
होमबा बिटिआर नि पावारखौ नोङो दंस खालामनाय जादोंना जायाखै प्रमद हो दा नंखायनो आं सानो जे बर'आव मा एथ' खाफाल गाज्रि एथ' माने सुवा सुथि नांनाय बादि बेबादि लिडार ओंखारदों जाय लिडारफ्रा बेबादि सुक्ति एकदम निकृष्ट सुक्तिखौ जे साखरिखौ खालामनो हायो बिराद दुखु गोनां बाथ्रा दानिया फैदो आङो माखासे बाहेरा एसे खोथा बुंबावनोसै बे जाहैदों बे भेकेन्सिखौ गेजेर खन्द'आव जे गुवाहाटीनिफ्राय फिलआप खालाम हरजोबदों नन बिटिसिनि मानसिफ्रा साख्रि लाफैदों सैथो बाथ्रा प्रमाण नांगौबा आंनाव फै आं बारा नङाबाबो साथाम साब्रैखौ देखायनो हायो बेनि उनावहाय फैबावदो प्रमद बर' बिथाङा मा खालामदों थांनाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि लेटार नाम्बार BTC/IBA -679/2020/46 dated 4 June 2001 बे स्टिक मथे जोंनाव BTCआव मोनदोंमोन 40टा डिपार्टमेन्ट 40टा 40 साबजेक्ट्स और डिपार्टमेन्ट बे 40टानि बिथोराव इम्पर्टेन्ट 16टा डिपार्टमेन्टखौ प्रमद बर'आ आसाम गभर्नमेन्टनो हरफिनदों अर्थात डिसिफोरनो हरदों दा बे लाइजामाव दङ आङो लाइजामखौ गोलावै फरायला बेहाय हरनाय डिपार्टमेन्टफ्रा जाहैदों डिसिफोरनो हेन्ड अभार खालामनाय बे लेटाराव साबजेक्टफ्रा जाहैदों एग्रिकालचार सेरिकालचार एडुकेशन फिसारिज पंचायत एंड रूरल डेवलपमेंट हेल्थ एंड फैमिली वेलफेयर पब्लिक हेल्थ इंजीनियर सोशल वेलफेयर फ्लड कंट्रोल वेट एंड मेजर अर्बन डेवलपमेंट लैंड एंड रेवेन्यू वेरी इम्पोर्टेंट सब्जेक्ट हा आरो हानि खाजोना हानि थाखायनोथ' जों सोमावसारदोंमोन दा बे हिसाबै लैंड एंड रेवेन्यूआ BTCनि मोनसे ट्रेन्सफार सब्जेक्ट BTCनि जिखुनु हा फरेस्ट लेन्डआनो होन कास्ट लेन्डआनो होन VGRआनो होन बेनि रक्षणाबेक्षण होनाय पाट्टा होनाय बेखौ प्रटेक्शन खालामनाय बे गासिबो दायित्व BTCआव दंमोन किन्तु बिराद दुखु गोनां बाथ्रा बे लैंड एंड रेवेन्यू मोनसे इम्पोर्टेन्ट सब्जेक्टखौबो बिथांमोनहा डिप्युटी कमिशनारफोरनो डिस्ट्रिक्ट कमिशनारफोरनो थांनाय बे 2021 नि 4 जुनाव Flood and food and civil supply, intoxication and liquor, relief and rehabilitation, and any other responsibility may be entrusted by the BTC. दा बे 16टा डिपार्टमेन्टखौ बिथाङा हरदों दा होमबा प्रमद बर'नि आखुखौ दिनै रायजोआ बेखौनो बिजिरनानै नाय रायजोफोर BTCनि जोङो रायजो जानानै BTCनि सासे लिडार जानानै BTCनि मान मर्यादा पावार क्षमता थाखा फैसाखौ बांहोनांगौ ना मोनखानाय मर्यादा मान मर्यादा थाखा फैसा बेनि एरियाखौ खमायनांगौ होमब्ला प्रमद बर'आ 40टानि जायगायाव 50टा 45टा 60टा लाबोयोमोनब्ला जों वेलकाम होगौमोन येस यू हैव डन ग्रेट किन्तु दुखु गोनां बाथ्रा मा प्रमद बर'आ मोनसेबो बारा लाबोनोथ' हायाखिसै बिनि बिथोराव 16टा डिपार्टमेन्टखौ डिसिफोरनो हरफिनबाय आरो बेवहाय लिरनाय दङ बे लेटाराव जे जेसेबां BTCआव डेभलपमेन्ट स्किल लागोन बेखौ DCआ लिस्ट बानायनानै बेखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि थ्रुयै CEM नाव हरगोन 6 शेड्यूल एडमिनिस्ट्रेशनाव DC बा डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटफ्रा डिस्ट्रिक्ट कमिशनारफ्रा नो रोल एट ऑल दा होमब्ला प्रमद बर'आ डाइरेक्ट 6 शेड्यूलखौ नो हेयार खालामनानै नेग्लेक्ट खालामनानै 6 शेड्यूलनि उल्टायै डिसिफोरनो हरनाया डाइरेक्टली 200% एंटी 6 शेड्यूल एक्टिविटीज ऑफ मिस्टर प्रमद बर'आ 6 शेड्यूलनि बिराद एंटी दा बेवहाय बावदोंसै The district commissioners are the chairman of all development committees of the district. BTCआव मोनबा डिस्ट्रिक्टनि डेभलपमेन्ट खामानिनि स्किमनि गासिबो सेलेक्शन फाइनाल खालामनाय बेनि चेयारमेना डिस्ट्रिक्ट कमिशनारफोरनो हरो होमबा UC प्रमद बर'आ गोदान माबा मोनसे लाबोखो ना थाखानायखौसो गासिखौबो फोजोबो रायजो राजा दिनै साननानै नाय
बिथांनि जानला मोनला खोथा बुंनायाव रायजोआ दिनै फल जानो नाङा जास्टिफाइ खालाम डकुमेन्ट्सखौ स्टाडि खालाम आरो बे मथे बिथांनि खोथा बुंनाया जुक्ति दं ना गैया अनला खारियाव आगान थायो नामा बे बाथ्राखौ रायजोआबो दिनै बिजिरनानै नायनायनि सम फैबाय दिनै बे बिटिआर सुक्तिनि दारै बिथाङा 4 बोसोरनि बारा सासन खालामबाय बे 4 बोसोरनि बारायाव जोंनि सनानि रायजो बिटिसि हाग्रामानि दिनाव हिसाब गैयै थाखा फैसा फैनाय राननाय लामा बान्दो खाल भार बानायनाय गिदिर ब्रिज बानायनाय दिनै जोबजोब्बाय प्रमदनि दिनाव दिनै मोनसेबो खामानिनि दिनै सेंसन मोना लामा बानायनायनि सेंसन मोना दालां बानायनाय गैया खालभार बानायनाय गैया नोङो मथौरि बानायनाय गैया दिनै गासिबो जोबस्रांजोब्बाय आरो मोनसे गिदिर बाथ्राया बे रायजोफोर दिनै प्रमद बर'नि दिनाव मोनसेबो थिखा थुख्लि फिसा गिदिरनिफ्राय माने थिखा कन्ट्रेक्ट खामानिखौ जोंनि बेकार सेंग्रा कन्ट्रेक्टरफ्रा मोनला दिनै बिटिसिआव जेसेबां खामानि जादों गासिबो बिटिसिनि बाहेरानि कन्ट्रेक्टर जों हनै धुबुरीनि दं बिलासिपारानि दं हनै गुवाहाटीनि दं गुबुन गुबुन जायगानि दं बरपेटानि दं दिनै प्रमद बर'आ हिमन्त बिश्व शर्माजों फाव साजायनानै बे बिटिसि ओनसोलनि फान्डखौ बाहायनायाव थिखा थुख्लिनि खामानिखौ गासिबो गुवाहाटीआव खालामजोब्बाय ओमफ्राय बर' सासेबो मानसिया बै थिखायाव जुजिनानै लाबोनो हानाय केपासिटि गैया दिनैहाय थिखा थुख्लि मोननाय कन्ट्रेक्ट खामानि मोनैनि थाखाय बिटिसि ओनसोलनि मानसिफ्रा थाखा फैसा शून्य जाजोब्बाय जिर' जाजोब्बाय खंख्ला जाजोब्बाय रानज्रिंजोब्बाय रावनिबो आखायाव फैसा गैला फारसेथिं केपासिटि गैला आखायाव थाखा गैयाबा माजों बानो बेजों लोगो लोगो दखानदार बिजनेसमेनखौबो बिथांमोनहा रानहोबाय मानो रावबो दखानाव जिनिस बायला गोदो हाग्रामानि दिनाव जेसेबां दिनाव सेल जायोमोन दा बेनि 10%बो दखानदारफ्रा माने सेल खालामनो हाला बिथांमोनहाबो दिनै दुखु फोरमायो जे प्रमद बर' सेस पलिसि बिटिसि होननानै बिथांमोनहाबो बुङो आंनि बुंनाय बाथ्रा दा रायजोफोर दिनै आं बेखौ बुंबावनोसै प्रमद बर' बिथाङा गोबां समाव बुङो हाग्रामाया 17 बोसोराव जेबो मावाखै बियो जाख्ल'जोबदों बिटिसिनि थाखाखौ जाजोबदों होननानै बिथाङा बुङो दा बिथांनि बे बुंनायखौनो दिनै रायजो राजाफ्रा साननानै बिथांनि परिबर्तन स्ल'गानाव थांनाय बाराव प्रमद बर'खौ देरहाहोदों नाथाय देरहाहोखांनानै दिनै 4 बोसोराव प्रमद बर'आ रायजोनो मा लाबोनो हाखो नोंथांमोना नायनोसै दिनै बिथाङा बिटिआर सुक्ति खालामबाय बिटिआर सुक्तिनि उनावहाय बिथाङा बर'नो मा होफैनो हाखो दा बे बिटिआर सुक्तिखौ जोङो एसे समाल'सना खालामनोसै दा बिटिआर सुक्तियाव रायजोफोर बिथांमोनहा बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नाम लानानै बर'लेण्ड होनबोदों फिसा फिसा माखासे आन्दलन खालामबोदों गोबावजों खेबसे बे समावनो आंनि स्टाडियाव मोनदांनायाव बिथां प्रमदआ RSS आरो BJPजों सिङाव इन्टारनेल फेक्ट जाखानाय बिथाङा RSSनि सासे गमामायै केडारमोन नाथाय एबसुनि प्रेसिडेन्ट नाम लानानै बिथाङा बर' जाथिखौ दैदेनदोंमोन नाथाय बिथांनि गोसो मोदोम गासिबो गेरुवा दलनि जोब हारसा दलनि जोब जायनि फलाव बिथाङा एबसुनि प्रेसिडेन्ट जानाय समावनो सिकिउरिटि लानानै नेशनेल हाइवे जथेदों आन्दलन खालामदों रेलगारि जथेदों जोंनि बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बै समनि आन्दलनाव मानसि नुब्लानो होसो पुलिसा बुयो एरेस्ट खालामो बिगुर बेदलाबलायनाय बुयो प्रमद बर'लेण्ड बिनायाव पुलिसा मानो बेनो एस्कर्ट होयोमोन निश्चय बिथाङा सासे गभर्नमेन्टनि मानसि एज ए गभर्नमेन्ट एजेन्ट नंखायनो बेनो एस्कर्ट होयोमोन एस्कर्ट लानानै आन्दलन खालामनाया मा आन्दलन रायजोफोर इट इज डाइरेक्टलि ए प्रक्सि मुभमेन्ट बर'लेण्ड मुभमेन्टआ नामल' बेना जानै बिनि आखल आखुखौ जों दिनै बिटिआर सुक्तिनि दारै नुफैबाय आरो दिनै
BTCनि पावार एन्ड फांसनखौ फोजोबनानै गोदाव सोराव खालामनाय बेखौ जों नुबाय दिनै रायजोफोर फैदो BTCनि MOS आव मेमोरेन्डाम अफ सेटलमेन्टआव मा दंमोन बेवहाय गोबां दङ negotiations were held with bottonic organizations for a comprehensive and final solution to their demands while keeping intact territorial integrity of the state of Assam. बेहाय फाइनल एंड कम्प्रिहेन्सिव सल्यूशन बेनो जाबाय कीपिंग इंटैक्ट द टेरिटोरियल इंटीग्रिटी ऑफ आसाम आसामनि मेपखौ जेबो सोलाय सोल' खालामालासिनो नैबे सुक्तियानो बर'नि जोबथा आरो गासै सुस्रांनाय होननानै लिरदों बे मा होननाय जाखो रायजो बर'फोरनि थांखिया मामोन सेपारेट स्टेट मोना BTC खौ आरो हाइग्रेड आपग्रेड खालामोन हा 40टा डिपार्टमेन्टनि जायगायाव 50टा खालामोन थाखा फैसाखौ बारायमोन हा माखासे पावार एन्ड फांसनखौ बारायमोन जाहा बुंनांगौ गैयामोन नाथाय बिथाङा मा खालामबाय फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ होननानै बर'फोरनि जे सिमां जे थांखिमोन दानस'बाय एबसु बर'फोरनि आदर्श नीतिनि खोथा बुंबाय थायो एबसुआ बे प्रमद बर'निफ्रायनो जाबोदों बेयो प्रमद बर' दिपेन बर'आ जुदि बर'फोरनि आदर्श नीतिखौ मानिग्रानि फिसाफ्रा बिथांनि शिष्यबा जिबनाव बे सुक्तिखौ बिसोर बिदि खालामनो हाया हयथ' जे काउन्सिल मोनदोंमोन BLT आ BTC काउन्सिलखौनो आपग्रेड खालामनानै मिनि स्टेट लेभेलाव बिथांमोनहा लाबोनांगौ नाथाय बेखौ मावालासेनो BTC आव मोनखानायफोरखौसो मोनफा दानखाबो दिनै फैदो रायजोफोर BTR आव दङ inclusion of villages contiguous to BTAD and having majority tribal population as demanded by the Bodo organization. बर' BTR आव बिसोरो लिरदों नैबाय दङ मोनसे क्ल'जआव दङ the present BTAD is renamed as BTR. BTC आ गोदो मोनब्रै डिस्ट्रिक्टमोन बेखौ BTAD होनोमोन बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट बेखौ नैबे BTR आव होनदों BTR बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTR आ मोनसे रिजनसो मोनब्रै बा मोनबा डिस्ट्रिक्टखौ BTR होनो किन्तु नोंसिनि बे MOAS आव BTR is a self governing body होननाय गैया सेल्फ गभर्निं बा गभर्नमेन्टआ BTC आनो दं नाथाय अब्लाबो मूर्खफोर बादि लाजिनो रोंथारै बादि एबसुनि लिडार आरो बेनिफ्राय UPPनि लिडारफ्रा BTR गभ सानसेखालि हिमन्त बिश्व शर्मायानो बुंबाय নহয় BTR কোন সরকার নহয় সরকার BTC আছে एरिया टू हे BTR बिथाङानो बारे बुंनांबाय अब्लाबो बे UPPL नि माखासे मूर्ख लिडारफोर एबसुनि माखासे माने आदा खावनिया लिडारफोरा BTR गभ होनबाय गभर्नमेन्टआ मा जिनिस बेखौनो माबाया BTR गभर्नमेन्टखौ जानला मोनला लिरनो हायो कन्स्टिटिउशनजों एमेन्डमेन्ट जानानै कन्स्टिटिउशनेलि एक्सेप्टेड जायोबासो गभर्नमेन्ट लिरनो हायो दिनै BTC आ मालाय हाग्रामाया BTC काउन्सिल गभ लाबोदों दिनैसिमबो नोङो BTC टेरिटरियेल बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल गभ लिरो हा बिदिसो लाबोनांगौ नोंसोरथ' जेबो इनभेस्टिगेसन गैया माथो हा गभर्नमेन्टआ माखौ होनो एरिया माखौ होनो बिनि कनसेप्टआनो गैया मा देश सालायगोन नोंसोर मा रायजो बेंगोन बर' रायजोखौ मा प्रटेक्सन होगोन नोंसोर बेनिफ्राय ओरै होनदों 3.2 आव exclusion of villages नैबे inclusion of villages contiguous to BTAD having majority population as demanded by organization Bodo organization जे BTR सुक्ति मथे 3.1 क्ल'जआव होनदों जे BTC नि कन्टिगिउआस जायफोर गामियाव बर' मेजरिटी दङ बे गामिखौ दाजाबनाय जागोन होनदों मेजरिटीया माखौ होनो बिथां दिपेन बर'आ बे मेजरिटीनि मिनिंखौ मेथामेटिशियानफोरनाव गुबुन गोरोंफोरनाव सोंनानै ला मेजरिटी डाज नट मीन 80% एन्ड एबाव मेजरिटी स्टार्ट्स फ्रम 51 एन्ड एबाव %। दिनै 51 नि
5% बा बिनि एबाब गामिया हाबजोबनांगौमोन नाथाय नोंथांमोननि नैबे जेनाखि इनक्लुसननि जेनाखि अर्डार बेवहाय खालि 80 एन्ड एबाब % लानानै एन्टियार मोनब्रै डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ सनितपुर नलबारि दरं मोनब्रै जिल्लानिफ्राय नोंसोर 81 गामि नोंसोर दाजाबनो हादों मेजरिटिया मारै 80% बुजिखो आरो हेमन्तआ जा बुङो बे जायो हेमन्तनि खिफिनाय माने गोथाव नोंसिनो नंखायनो बे मेजरिटिखौ होनबाय 81% नि बाराखौल' लागोन सिरि थाबाय बे लिडारनि क्वालिटि नामा इज इट द क्वालिटि अफ द लिडार नोङो आर्गु खालामनांगौमोन ना प्रमद बर डिपेन्ड बर बिथाङा जे मेजरिटी डाज नट मीन 80 एन्ड एबाव %, इट स्टार्ट्स फ्रम 51% एन्ड एबाव बे हिसाबै जोंना मर भिलेज हाबनांगौ मानो बुंनो हायाखै डिपेन्ड बर बेनो नोंथांमोननि लिडारशिपआव बिखोआ उपेन ब्रह्मनि थैयानो माथो बिन्दो सोबो नोंसिनाव ओमफ्राय 3.2 आव दङ एक्सक्लुसन अफ भिलेजेस कारेन्टलि आन्डार BTAD which is contiguous to non-6 settled areas and have majority non-tribal population नैबेजों 81 दाजाबबाय 80% नि एबावखौ एबार नेक्स्ट स्टेपआ फैगोन एक्सक्लुसन जेला एक्सक्लुसन स्टेपखौ बिथांमोनहा खामानि मावगोन आसाम गभर्नमेन्टआ नों नायदो 1200टा गामि दानखौ जागोन इनक्लुसनाव 81टा हाबबाय एक्सक्लुसनाव 1200टा दान अबश्य बर' सुरक्षा समिति जगेश्वर कलिता मोनहा 800टा दानबानो जासिगोन माखासेखौ जों मानिबाय होननानै बुंदों होमबाबो तुलना खालामनानै नायदो 800टा गामि गानोसै 81टा गामि फैनोसै नोङो लाब जाखो ना लकसान जाखो दा बे जाहैदों खर' गैयैफोरनि सिद्धांत खर' गैयैफोरनि एग्रिमेन्ट नै भाई फैदो दाना 3.3 होनदों नोंसिनि BTR नि एग्रिमेन्ट मथे जे दा एक्जिस्टिं बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट BTAD shall be renamed as Bodoland Territorial Region comprising area covered under BTAD BTAD आव जेसेबां एरिया दंमोन बेखौसो BTR होनदों नोंथांमोननि नलेजआ जे ओरैबायदि पुअर बेखौ जों मानिनांगोन आर नयथ' एकदम इंराजिखौ फेलेबबो रोङा जों बेखौ मानिनांगोन मानो BTAD मोनब्रै डिस्ट्रिक्ट मोनबाय समाव दा तामुलपुरखौ लायोबा BTAD आव मोनबा डिस्ट्रिक्ट बेखौसो गोदान नाम होफिनदों BTR होननानै BTR is not a government at all it is not a government institution this is not the government establishment नाथाय नोंसोरो UPPL नि लिडार एबसुनि लिडार BTR गभ आरो नोंसोरो लाजिया फांजिया बुंबावो जे BTR रिजन नर्थ इस्ट रिजन बादि जोंना बिराद गिदिर होननानै लायो बिराद बिनिफ्राय लासिंसिं मा दं रिजनना नोङो नर्थ इस्ट रिजन होननानै गासिबो नर्थ इस्टखौ साननानै लाबानो जानोसै नामा नों हारसिङै दा काउन्सिलनि एकआव बुंदोंसो if you study the 6 scheduled autonomous district council and its different provisions autonomous district council 6 schedule आव माखासे एलेकाया जुदि पार्टिकुलार माखासे कमिउनिटिनि कम्पेक्ट एरिया दंबा बेखौ काउन्सिलनि गेजेरावनो रिजन होनो हायोसो माने रिजन इज ए सबसेट अफ अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल हयथ' BTAD नि गेजेराव आदिबासी रिजन राजबंशी रिजन जों काउन्सिलासो रिजन बानायना होनो हायो बोले बे एलेकाखौ सावथाल एलेका श्रीरामपुर एलेकाखौ सावथालानो सासन खालामथोंसै होननानै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिला आदिबासी रिजन सृष्टि खालामनानै माखासे खामानिखौ बिथांमोनखौ मावनो होनो हायो खनसेबा बेसो जुदि बिसास खालामाबा आं बुंनायखौ 6 शेड्युलनि धाराफोरखौ फराय दा 4.6 आव नोंसोर होदों Deputy Commissioner in BTAD will report to the executive member of BTC through executive officer in respect of all developmental activities in the districts
with regard to responsibility assigned to them. बेवहाय मा होनखो नोंसिनि बे 4.6 आव डेपुटि कमिशनारासो गासिबो डेभेलपमेन्टेल स्किमनि खामानिखौ लिस्ट खालामनानै प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि थ्रुयै सीईओ नि दारै प्रिन्सिपाल एग्जिकिउटिभ माने मेम्बारनो हरो अर्थात प्रमटरनो हरो 6 शेड्यूल एडमिनिस्ट्रेशन नों जुदि 6 शेड्यूल होनबाय थायोबा नोंसोर जुदि 6 शेड्यूल ट्रफि होनो हायोबा 6 शेड्यूल माने लिग होनो हायोबा 6 शेड्यूलनि प्रति नोंथांमोनहा गमामायै अननाय दङबा नों बेखौसो बुजिनांगोन जे 6 शेड्यूलाव डीसीफ्रा नोंनि डेभेलपमेन्टेल माने खामानियाव जेबो हात गैया दा डेपुटि कमिशनार्स आर आउट अफ पारभिउ अफ 6 शेड्यूल एरिया नाय बिजाबखौ दा नोंसोर उफर जासै डीसीफोरनो पावार हरबाय डीसीफोरनिफ्राय बीटीसीआव बोरै फैगोन सेंसनखौ जों बोरै होगोन सेंसनखौथ' डीसीआसो होनोसै नोंसोर पावारखौनो दाबो सिट डीसीफोरजों रायलायनानै सिस्टेमखौ खालामनो हायाखै दा बेखौनो जोङो मोनसे गोदान सिस्टेम बानायदों हाग्रामाया बानायनो हायाखैमोन जोङो सिस्टेमाव लाबोगासिनो दङ हाग्रामानिफ्राय बिराद साबसिन होनदों बुरबक 6 शेड्यूलाव डीसी नांगौ नामा सासन खालामनो उइदाउट डीसी कोअपारेशन 40टा डिपार्टमेन्टखौ हाग्रामाया बोरै सालायबोखो 17 बोसोर आरो नोंसोर बे 4 बोसोरावनो 6 शेड्यूलखौ 40टा डिपार्टमेन्ट हाया 16टाखौ मानो हरफिनखो होमबा नोङो हाग्रामानि केपासिटिजों नोंसिनि प्रमद बर'नि केपासिटिजों नायदो सोरनि केपासिटिया बांसिन नोंसोर लाबोदों 6.2 आव बड' लेंगुवेजखौ देवनागरि स्क्रिप्टजों एसोसिएट अफिसियेल लैंग्वेज अफ आसाम स्टेट 8 शेड्यूलआ हाबखानायखौ नोङो आसामनि एसोसिएट स्टेट लैंग्वेज खालामनाया आसामखौ बियो डिग्रेड खालामनाय आरो नैबे बीटीसीआव दंखायोमोन बीटीसीनि थाखाय सासे आईजीपी आरो सासे एडीसीपी दंखायोमोन जोंहा बे आईजीपीनि जायगायाव नोंसोरो नैबे बीटीआरआव डिमान्ड खालामबाय डीआईजीपी डेपुटि इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिस इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिसआनो थाखाबाय बेवहाय डीआईजीपी मा दरकार जादों डेपुटि अफिसारनि मा दरकार जादों बेनिफ्राय मिथियो नोंसोरो माने जेबो प्रटोकलनि कनसेप्ट गैया आईजीपीआ माखौ होनो डीआईजीपीआ माखौ होनो सोर सासेना रेंकआ बांसिन बेनि कनसेप्टआबो नोंसिनाव गैया बिदिजों देश सालायनो सानदों नोंसोर बिदिजों देश सालायगोन नोंसोरो आरो आं बाराखौ बुंला गोबां खोथा बुंनाय जाबाय आरो उनावहाय निश्चय बुंबावगोन आं माखासे खोथाखौसो रायजोफोरनो एसे मिथिहोफिननो सानदों जे हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव जेबो मावाखै खालि जाख्लुदोंल' जेबो मावाखैबा हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव बे बड'लेण्ड इउनिभार्सिटिया बोरै जाखो सीआईटीआ बोरै जाखो बिनेश्वर ब्रह्म इंजिनियारिं कलेजआ बोरै जाखो मेडिकल कलेजआ बोरै जाखो आरो गोबां कन्स्ट्राक्शन बोरै जाखो गिलु बालु गिदिर गिदिर दालां गिदिर गिदिर दैनि बोरै जाखो होमब्ला प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिखौ जाय मानसिया बर'नि बिथोराव बांसिन खामानि मावदों बेखौ जुदि जेबो मावनो हायाखै बुंनो हाग्रा बेबादि निष्ठुर खानिं माइन्डनि मानसि सोर दं बर'नि गेजेराव बेखौ मानिगोन नामा रायजोआ प्रमदनि खोथाखौ मानिगोन जे सेक्रेटारियेट कमप्लेक्स बीटीसीनि मावखुलि बेखौ प्रमद बानाया ना हाग्रामा बानाया जे एसेम्बलि हाउस जायखौ दा बियो हिमन्त बिश्वनो फानबाय जोंनि 40 जननि जिरायग्रासालि बे एसेम्बलि हाउसखौ प्रमद बर'आ नोंथ' हिमन्त बिश्व शर्मा आसाम गभर्नमेन्टनो फानबायना जायनि फलाव आसाम गभर्नमेन्टआ 40टानि जायगायाव 126टा सिट बानायनानै आसाम एसेम्बलिया दा बाहाय जिरायफैयो बे आसामनि एसेम्बलि हाउस जाखो मिनि एसेम्बलि हाउस जाखो ना बीटीसीनि लेजिस्लेटिभ काउन्सिलनि एसेम्बलि जाखो नोंथाङा फानना जानाय जायाखै
फाननायाव खुब इन्टारेस्ट BTC खौ फाननानै जानायाव नोंथाङा बिराद गोजोनो बिनि मजाया आलदा दा नोंथाङा बे रोखोम मावो नोंथाङा सानसे समाव बुंदोंमोन जों बेखौ ससियेल मिडियायाव नुबाय थाथारो रायजोफोर बर'लेण्ड मोनाब्ला आङो CAM GM चिफ आरो मेम्बार जेबो जाया एमनकि आं गावबुराबो जाया होननानै एबसुनि पताकानि खुन्थियाखौ गोबानानै मोदै र' गाबफ्लादोंमोन नोङो प्रमद बर' बेसेबां लासिंसिं मानसि गावबुराबो जाया होनलायलायनाया दिनै मा जाखो नोंलाय थार्ड क्लास दा ग्रेट BTR सुक्ति खालामफ्लानानै हाग्रामाखौ जोख्लायनानै नोङो पावारलेस गभर्नमेन्टनि नोङो दिनै CM जादों जाय CMआ नोङो केबिनेट रेंक बा स्टेट मिनिस्टार रेंकनि प्रट'कल गैया पावार गैया नोंहा थाखा गैया नोंहा दा आं जुदि चिफ जायोब्ला रायजोफोर बर'लेण्डनि न'खरफ्रोमबो आं साख्रि होगोन बुङाखै नामा प्रमद बर' दिनै नोंथाङा होनो हादों न'खर साख्रि होनो हादों साख्रिखौथ' नोंनाव होनायनि पावारानो बिज्लाबसेबो लिरनाय नोंनि BTRआव गैया नोंनि बे BTRआव साख्रि होनायनि लिरनाय दंब्ला आंनो खिथा आं नोंनो 1 लाख थाखा पुरस्कार होगोन बेवहाय नोंनि प्रभिजनाव is there any provision that BTR council has power for appointment of the third grade and fourth grade service दङब्ला 1 लाख पुरस्कार होगोन आं 1 लाखल' थाखा गैया नाथाय नैबे BTCआव स्पष्ट लिरनाय दं प्रमद बेवहाय नों फरायदाबो नोंनाव गैयाबो जानो हागौ बेजों लिडार हिसाबैथ' थानांगौ नों गैया नामा नोंनाव नंखायनो बिदि जानला मोनला खोथा बुङो नों बिथाङा बुंदोंमोन मोनसे समाव आइमाव रायजो राजाफोरनि सिगाङाव आइमावफोर आङो चिफ जायोबा नोंसोरो रावबो बन फाननानै जानांला आइमावफोर रावबो आइमावफ्रा जौ फाननानै जानांला होनदोंमोन दिनै नोंथाङा 4 बोसोर चिफ जाबाय नों बे बर' बिमानि बन फाननाय बन फाननायखौ होबथानो हाबायना फोजोबस्रांनो हाबायना मा पलिसि दं नोंहा What is the policy to provide jobs for those Bodo women who collects the firewood and sell in the market? नोंथांनि बे एग्रिमेन्ट होनाया बहा थांखो जौ फानग्राफोरनो मा फेसिलिटिस होगोनलाय नोंथांना मा पलिसि दं माबा स्किम होनो हाबाय नामा जौ मावग्राफोरनो जौनि बदलै मावनानै जानो नोंथाङा होनदोंमोन बर'लेण्डखौ आङो सुइजारलेण्ड खालामगोन रायजोफोर आं चिफ जानायनि उनाव सुइजारलेण्डआव रावबो रायजो राजा थांनो नांला सुइजारलेण्डखौ क'क्राझारावनो नुगोन क'क्राझारानो सुइजारलेण्ड जागोन सुइजारलेण्ड बादि क'क्राझारखौ नायोब्लानो सुइजारलेण्डखौ नुनाय बादि मोनगोन रायजो बिखा फोरदाननानै बुंलाबायदों सैमा फाग्लानि राव नङा होनबा सैमा फाग्ला छागले ना खायखि पागले ना खयखि बोरमाया मा जाया फाग्लाया मा बुङा बहा थांगोन नोंनि सुइजारलेण्डआ क'क्राझारा गोदै गुसु ना रानजिं फुरजिं क'क्राझार दा बेबादिनो नंथारै खोथाफोरखौ बिथाङा रायजोफोरनि लोंजागोन जाख्ल'नाय नुयो नोंथ' जाख्ल'थारा बिराद गिदिर धर्म दं इसोर सिबिसुला नों सासे जाख्ल'बा पाप नाङो नंगौ पाप नाङो जों बेखौ मिथिदों हाग्रामाया एसे जाख्ल'दों जों मिथिगौ खारन रावबो मिनिस्टारा वार्ल्डआव जाख्ल'यै गैफेरा खम बेसि परिमाणे बयबो मिनिस्टार सेन्ट्रेल मिनिस्टार स्टेट मिनिस्टार जाख्ल'नाय निउस पेपार निउस मिडियायाव जों नुबाय थायो जों बुङा जे हाग्रामा जाख्ल'आखै जाख्ल'दों नाथाय नों दिनैसिम धर्मखौ बिखा फोरदाननानै धर्मखौ दहाय होनानै बुंनो हागोन ना प्रमद नोंथां नों जाख्ल'थाराखै जुदि नोंथाङा जाख्ल'थाराखैबा बै जे फुराना बिल कन्ट्राक्टरफोरा बिल पास खालामनोब्ला 20% हैनांगौनोलै 20% हैनांगौ होननानै माहाजोनफोरनाव 20% सुदनि लन लानानै हैलाबायनाय जों खोनायो
होमबा बे 20% बिलनि एगेन्स्टै टटेल एमाउन्टनिफ्राय 20% बै जे घुसखौ नोंथाङा जायो ना सोरबा दस्रा जाग्रा दं? नोंथाङाथ' निस्सय जाया, खारन हाग्रामाखौ जाख्ल'ग्रा होननानै बुंनो हायोबा नोंथ' निस्सय जाया। मानिबाय नों जाया? जायाब्ला नोंथाङा माबोरैहाय खम समायनि बिथोराव 4 बोसोर CEM जानायाव सानफा एफा ग्लाब ग्लाब हा बोरै बायग्लाबनो हाखो? गोदान न' बोरै लुनो हाखो? गोदान गारि बायनानै बोरै लानो हाखो? नोंथांनि बेथना बेसेबां? हाउ माच योर सेलारि इज पार मान्थ? आंथ' सानो नोङो खुब सम्भब 1 लाखनि बारा मोना बा 1,10,20,000सो मोननो हागौ। बे बेथनजों नोंथाङा गारि घोड़ा सालायो, जायो लोङो, बबे थाखाजों नोंथाङा एथ' हा बायनाय? माथो नोंथांनि लोगोफ्रानो मेला हा बायनाय खिथायो, बोजों जायगायाव बायनाय खिथायो। दाखालि मोनसे ससियेल मिडियायाव सासे हारसायाबो होनदों बहुद हा बायबाय होननानै। होमब्ला बेफोर बोरै जाखो? दा नोंथाङा पापखौ गिग्राबा, हाग्रामाया पापि जाबायबा जाख्ल'नानै, होमबा नोंथाङाथ' बेबायदि लिस्टआव गोलैनो नाङामोन। नोंथाङा पापआव गोलैनो नाङामोन। दाथ' नोंथांखौबो माथो खोनाबाय, मेरला खोनायो जों। हयथ' नोंथांनो डाइरेक्ट प्रुफ जों होनो हानाय नङा, नाथाय खोनागासिनो दं। बिबारा बाराब्ला मालाबाबो मोदोमा, होमबा खोनानाय खोथाया निस्सय असैथ्य नङा। दिनै नोंथांमोनहा बर'फानि नाम लाबाय थायो, बर'फाजों रुजुयो नोंथांमोनहा। बर'फानि आदर्श नीतिखौ मानिनानै जों सोलिदों होनो। खबरदार, आं बुंगोन नोंसोरो बर'फानि आदर्श नीति नोंसिनाव बिज्लाबसेबो गैया। बर'फानि आदर्श नीति सोलोंनोब्ला जोंनाव फै। बर'फानि जिउ जारिमिन LP स्कुलनिफ्राय कटन कलेजाव फरायनाय, इउनिभार्सिटियाव फरायनायसिम बेनि जारिमिन, बेनि साननाय हनाय, बेनि लुबैनायखौ मिथिनोब्ला जोंनाव सफै। नैबे अमर सिंह ब्रह्मआ जेसेबां उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जारिमिन मिथिगौ, आं मिथिगौ, गोबाङानो हयथ' मिथिया। दा नंखायनो नोंसोर बादिया बर'फानि आदर्श नीति बारा दाबुंबाय दाथासै। नोंसोर गारदो। बर'फा उपेन्द्रनि नाम लानानै नोंसोरो बर'फा उपेन्द्रनि नामखौ फाननानैसो जागासिनो दं। नोंथांमोनहा बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामखौ फाननानै जायाखैबा माब्रै दिनै गेरुवा पार्टिया बोरै गावसिनि पार्टिनि मिटिङाव बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुर्तिखौ दोननानै बोरै केम्पेइन मिटिं खालामनो हायो? बेसे लासिंसिं बियो? BJP दलनि, गेरुवा दलनि बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सम्पति नामा जे बिथांखौ देखायनानै बिथांमोना पार्टिनि मिटिं खालामनाय? बिनि मिनिङा मा? थारमाने नोंसोरो BJPनो गावखौनो गासिबो जाथिखौनो फानबाय। दिनै दिपेन बर' बिथाङा थांनाय कयेकदिन आगोल जेला दतमायाव एबसुनि कनफारेन्स जादोंमोन, बे समनि उनावहाय जेला बे प्रेसिडेन्ट पदखौ मोनहां जादोंमोन, बे समाव बियो BJPआव बारनायनि खोथा जादोंमोन। दिनै दिपेन बर'आबो, प्रमद बर'आ जेरै सिङाव RSS BJP, सायाव एबसु प्रेसिडेन्ट, बिटिआर सुटिखौ बिदिनो खालामबाय। दिपेन बर'आबो बे एखे फर्मुलाजों सायाव एबसु, सिङाव BJP मावबाय। नङाब्ला थांनाय MP इलेक्सनाव मानो गहपुरथिंजाय BJPनि हेलिकप्टारजों थांनानै बिथाङा बर'फोरनि भटखौ बिहैया? दिलीप शइकियानो भट होनांगौ होननानै। आरो दिनै दाखालि एबसु कनफारेन्सनि उनाव बिथाङा टार्मिनेसन जानांगौ, टार्मिनेसना जायाखिसै। मानो जायाखिसै? बाहायबो रहस्य दं। बिनि नेक्स्टआव प्रेसिडेन्ट हिसाबै भाइस प्रेसिडेन्ट जोंहा खोरोमदाव औवारिया जानांगौमोन। खोरोमदाव औवारिया मानो प्रेसिडेन्ट मोनदिया? बिनि सिङाव मा गेम दङ? खोरोमदाव औवारिया मोनाखिसै এই खारनाव बियो ख्रिस्टान मानसि, बिथांनि धोरोमा ख्रिस्टान होननानै जों मिथिदों। नंखायनो बेखौ प्रेसिडेन्टआव दोनाखिसै। बे इच्छाया सोरनि? बे इच्छाया गोजौ लेभेलनिफ्राय फैदों, गेरुवा हान्जानिफ्राय फैदों। जे ख्रिस्टान मानसि एबसु प्रेसिडेन्ट थायोबा जोंहा उसुबिदा जागोन। बे हुइपजों दिपेन बर'आ निजेनो
प्रेसिडेन्टखौ आजावफिननो बाध्य जादों होमबा नोंसोर बेबादिनो एबसुनि आदर्श नीतिखौ गासिबो बे गेरुवा गाबनि मानसिफोरनो फानजोबसै नामा नोंसोर नुवाखै जानो हागौ खिनाय मानसिया लाजिया नुनाय मानसिया लाजियो जोंथ' लाजिगासिनो दं जों एनालाइसिस खालामगासिनो दं अबजार्भ खालामगासिनो दं नोंसोरनि एक्टिभिटिसखौ दा बेनिखायनो आङो दिनैनि जाखिनि बिजिरबाय आं फोजोबनो सानबाय बर' जातियाव दिनैसिम बर'नि जारिमिनाव ग्रेटेस्ट कन्ट्रिबिउसन ग्रेटेस्ट मान मर्यादा ग्रेटेस्ट स्टेटास ग्रेटेस्ट पावार एन्ड फांसन बर' हारिनो लाबोनानै होफैदों होनना बुङोबा हाग्रामा महिलारि हाग्रामा महिलारिखौ जोङो जातिनि हिर' बुंनो हायो हिर' बिर जोहोलाव जाति सिबियारि बुंनो हायो आरो प्रमद बर'आ हाग्रामा महिलारि लाबोनाय सोरजिनाय गासिबो पावार एन्ड फांसन बेनि बाउन्डारि रायजो गासिबो धंस खालामजोब्बाय प्रमद बर'आ नंखायनो जोङो प्रमद बर'खौ हिर'नि लिस्टआव दोननाय नङा प्रमद बर'आ जिहेतु डेस्ट्रयार बे भिलियानाव गोलैयो भिलेन हाग्रामा महिलारि इज द हिर' अफ द बर'स एन्ड प्रमद बर' इज द भिलेन अफ द बर'स स भिलेन टाइटेल गोस टु मिस्टार प्रमद बर' आं बेखौ दिनै बुंगोन मानो बुंगोन आई एम द पियर फलोवार अफ उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो बेजों एखे लोगो थाबोनाय जाबोनाय एखे बिसिनायाव मेला उन्दुबोनाय बेनि गासिबो सेन्टिमेन्टनि बाथ्रा जोंनाव दंजोबो जोंखौ फोरोंनाङा आरो जोंखौ दासिगि नोंसोर आगोलावबो आंखौ बहुद गाज्रि होननानै अपमान खालामनानै न'खरनि फिसा फिसौ लाजिजोबनाय दुखु मोननाय खालामखांनाय खबरदार जाहाथे बेबादि खालामा जों गिग्रा नङा नोंसोर बुंबानो आं गाज्रि जायो बे नङा नंखायनो जोंफोरबादिखौ दासिगि आरो जोंनि गेजेराव माखासे दा यां मानसिफोर ओंखारदों इउटुबारफोर ओंखारदों बिथांमोनहा सैथो खोथाखौ बुंनो दिनै नाजागासिनो दं खबरदार बे इउटुबार माखासेनि सायाव मालाबाबो एबसुआ खिन्थु इलिगेलि आक्रमण खालामनो दासान दिनै दाखालिसो जेरै गबर्धनायाव जोंनि अशक राजानि सायाव जे खालामनो नागिरदोंमोन बेबादिखौ जाहाथे इयुनाव रावखौबो खालामा दिनै बेवहाय वार्निं होनानै दोनखानाय जाबाय दा बेखिनिखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ दिनै एसेयावनो फोजोबबाय। थेंक इउ।